जे गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिखौ दाय होबाय थानाय नुदों आरो गुबुन फारसेथिं जे एबसुनि आगुनि दैदेनगिरिखौ दाय होबाय थानाय नुदों। नोंथांमोना फरायसा आफादनि जानानै मा बुंनो सानो? बे जिनिसा गासिबो मोनसे पलिटिकेल मेटार जानानै दं। बाहाय राजनितिक खालार फुननानै थाखाय जोंनि फरायसुला फरायसुलिफोर बर' फरायसाफोर जायफ्रा कलेज इउनिभारसिटियाव फरायनाय बिसोरखौ इमोसनेलि जातिनि सेन्टिमेन्ट खोथा सोनानै बिसोरखौ इमोसनेल एक्सप्लइट खालामनानै गाज्रि खामानि मावनो थाखाय माखासे एलिमेन्टफ्रा खामानि मावगासिनो। बेसिकेलि जोङो एबसुनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय कलेज लेभेलाव इउनिभारसिटि लेभेलाव धरना होबाय थानाय, धरनानि उनावहाय लास्टावहाय पलिटिकेल खालार फुननानै सोरबा हाग्रामा महिलारिखौ बखिनाय, बिपिएफखौ बखिनाय बेबायदि घटनाखौ जों नुदों आरो बे बिराद दुखुनांथाव। आन्दालन खालामनायनि बबेबा मोनसे समस्या इस्युखौ लाना आन्दालन खालामनाय बयहाबो अधिकार दं गणतान्त्रिक देशआव। खिन्थु आन्दालननि नामाव सोरबा सासेखौ फुनलानानै गाज्रि जे बदनाम खालामनो नागिरदों बेयो जोबोरैनो दुखुनांथाव। आरो एनअसिनि खोथाखौ बुङोब्ला प्रथम जातिनि समयसाजों राजनिति खालामनाय होनना बुङोबा एबसुखौनो बुंनांगोन। खारन 2006नि मार्चनि 19 थारिखआव जेला एबसुनि आफादगिरि रोनगोरा नार्जारि बिथाङा एबसुनि आफादगिरि दंमोन, बिथाङा घोष राजबंसिजों रायज्लायनानै थाखानाय एसटिफ्रा खथि जायालासिनो बिसोरनो एसटि होनायाव जोंहा जेबो बादा गैया होननानै एबसुनि स्टेटआ बै समाव बियोमोन। आरो बे एखे लेखायैनो इउपिपिएलनि नेतारानो होन, सोरबा प्रमद बर'आनो होन, सोरबा मानगोनां इउजि ब्रह्मआनो होन, बा दानि एबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर' बा ट्राइबेल संघनि नेताफोरनि दाख्लैसिमहालागैनि बायस'आ बा खोथाफ्रा थाखानाय एसटिफोरखौ खथि खालामालासिनो बिसोरनो माबा मोनसे बेबस्थाजों एसटि होयोब्ला जोंहा बादा गैया होननानै बुंनाय। थिग बे एखे दरनिनो बिपिएफनि लिडार मानगोनां हाग्रामा महिलारि सारिजा बे एखे खोथाखौनो बुंदों। थाखानाय ट्राइबेलफ्रा एसटिफ्रा खुनु राजनितिक सामाजिक अर्थनैतिक भाबै खथि जायालासै 6था जनगोष्ठीनि एसटि होयोबा जोंहा बेयाव बुंनांगौ गैया होननानै एनअसिआ बिटिसिनिफ्राय बै समाव होनाय 2016 होनाय बे लेखाया मोनसे भाइरेल जाबाय थादों। खिन्थु बे एखे बुस्थुखौनो एबसुआबो मावदों नङा होमबा? दा एबसुआ बै 2006आवनो बुंबाय, दा दिनै बिपिएफखौ दाय होनो नागिरो, हाग्रामा महिलारिखौ दाय होनो नागिरो। मोनसे जातीय संगठन हिसाबै बिथांमोना बोरै राजनितिक इस्युआव आखाइ होजेना? बिथांमोननि स्टेटआ बै समाव मामोन आरो दिनै मा? मैया दाख्लैसिमथ' दिपेन बर'आ बुंगासिनो, एबसुनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर'आ बे थाखानाय एसटिनो एक्जिस्टिं एसटिफोरनि जेबो खथि जायालासिनो 6था जनगोष्ठीनि एसटि होयोबा जोंहा जेबो बादा गैयाना। होमबा दा बोरै नोङो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिटिसिनि चिफ बिथांखौल' दाय होनो हायो? हयथ' एबसुआबो दाय नङा होमबा? दा बिथांमोननि स्टेटआ क्लियार नङा, बिथांमोना डाबल स्टेन्डार्ड। बिथांमोननि उद्देश्यआ जों जा बिजिरनानै नुदों एसटिनि इस्यु नङा। बिथांमोना जिहेतु दा 2026आव इलेक्सन फैगासिनो दङ, दाख्लै बिटिसि इलेक्सनाव जोबोद गाज्रियै जेनबाय बिथांमोनहा। दा बिथांमोना ओंखायनो राजनितिक प्रतिशोध लानानै एसटि इस्युखौ आगोलाव दोननानै बेलेग एजेन्डा हान्टिं खालामनाय 2026 इलेक्सननि थाखाय बर' रायजो राजाफोरखौ आबेबिक भाबै सेन्टिमेन्टआव लांनानै बर' रायजो राजानि भटखौ मोनो नामा बेनिसो बिथांमोना मोनसे एजेन्डा हाबाफारि सेक्रेट एजेन्डा दं, बेखौ जों नुदों। आरो बिथांमोना एथ'ग्राब जुदि बिपिएफखौ हाग्रामा महिलारिखौ दाय मोनदोंब्ला, थांनाय हाग्रामा महिलारि साराथ' मैया दाख्लैसो गभर्नमेन्ट दादों बिटिसिनि चिफ हिसाबै। बेनि आगोलथ' प्रमद बर' बिथाङानो दंमोन। बिथाङा मा स्टेटमेन्ट होआमोन? जोंनाव रेकर्ड दंजोबो। बिथाङाबोथ' बुंदोंमोन ना, थाखानाय एसटिफोरनो खुनु खथि जायालासिनो जुदि 6था जनगोष्ठीनो एसटि होयोबा जोंहा बादा गैया होननानै। डिपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारिया बुंदों, प्रमद बर'आ बुंदों, इउजि मोना बुंदों। आरो इउजि ब्रह्म बिथाङाथ' आसाम गभर्नमेन्टनिनो मन्थ्रि, बिथाङा सासे केबिनेट मन्थ्रि। बिथाङा मा खालामना थाखो? जेनेबा आसाम गभर्नमेन्टआ जे ग्रुप अफ मिनिस्टारा जे रिपर्ट बानायदों, बे समाव बिथाङा मानो बादा होदिया? निस्सय बिथाङाथ' बादा होनो हायोमोन गभर्नमेन्टआव थानाय हिसाबै, एथ'ग्राब जुदि उसुबिदा दंबा। आरो बिथांमोननि दिनैनि स्टेटआ मा बिथांमोना क्लियार खालामथों। सोरबा लरेन्स इस्लारि, इउजि ब्रह्म, इउपिपिएलनि एमएलए रोनगोरा नार्जारि, बिथाङा दा रायजो सभानि एमपि, जयन्त बसुमतारि लकसभानि एमपि, बिथांमोननि स्टेटआ मा क्लियार खालामदों बिथांमोना। आरो एसटिखौ सोरबा बिटिसिआ
सोरबा आसाम गभर्नमेन्टआ एनअसि होबानो जानाय बुस्थु नङा बियो। बे पास जानांगोन पार्लामेन्टआव आरो एसटि मोननो थाखाय जानाखि क्राइटेरिया दं, मोनबा क्राइटेरिया, बे क्राइटेरियाखौ दा दाबि खालामबाय थानाय जनगोष्ठीफ्रा फुलफिल खालामा, बेखौ बयबो मिथिखागौ। दा नों एसटि होनोब्ला नों बेखौ पार्लामेन्टआव लांनांगोन, एमेन्डमेन्ट खालामनांगोन, संबिधानखौनो सोलायनांगोन, बहुद लेन्थलि प्रसेस। बेखौ बयबो मिथिखागौ, एथ' सहसै एसटि मोननांगौआ इजि नङा। दा थेवब्लाबो माखासे मानसिफ्रा राजनिति प्रटिशुट लानो थाखाय बेखौ एसटि इस्युखौ दिनै गथ'फोरनि जायफ्रा मोजाङै सानस्लाबनो हाया, बुजिस्लाबनो हाया, कलेज लेभेलाव इउनिभार्सिटि लेभेलाव फरायनायफ्रा बिसिनि खर'आव सोनानै मोनसे गुलाय गुजाय गन्दगल परिबेस सृष्टि खालामनो हायो नामा, राजनितिक लाबाला पलिटिकेल माइलेज लानो हायो नामा, किसुमान नेताफ्रा दला बिसेसकै बेखौ मावगासिनो दङ आरो बे बिराद दुर्भाग्यजनक जोंनि थाखाय। बिटिसि ओनसोलाव मोनसे असान्ति परिबेस लाबोनो हागौ बर' राजबंसि बा सावथालनि गेजेराव। बांद्राय एक्सट्रिम स्टेटमेन्ट होनानै गथ'फोरखौ उसुथनि होनानै इन्स्टिगेसन होनानै भायलेन्स खालामबाय थायोब्ला मोनसे समाव हयथ' बिदि परिबेसबो जाहैनो हागौ। आरो बिनि थाखाय दायनिगिरि जागोन जाय संगठनफ्रा लिड लानानै आन्दालन खालामबाय थादों दिनै। दा ओंखायनो जों खावलायदों जोंनि फरायसाफोरखौ बेबायदि गावनि फरायनाय फरिखा लिरनांगौ समफोरखौ, मुल्यबान समखौ, जिबन दानांगौ समखौ गारनानै सोरनिबा आबेबिक इमसनेल खोथा, सेन्टिमेन्ट गोनां खोथायाव गोजावनानै गाव गावनि जिबनखौ नस्थ' खालामनानै लानो नाङा। आन्दालन ओंखारना सात्रफोरनि फरायनांगौ दायथ'आ फराय। बेफोर समस्याफोरखौ नायनो थाखाय दल संगठन दं, नेता दं, एमएलए दं, मन्त्रि दं, इएम दं, गासिबो दंजोबो। बोरै समस्याखौ समाधान खालामनांगौ बेफोरखौ नायनो थाखाय लिडारफोर दं। दा बाहाय ओंखायनो सोरबा सासे सानै लिडारनि थुनाय इन्स्टिगेसनाव गाव गावनि जिबनखौ बरबाद खालामनानै लानो नाङा जोंनि फरायसाफ्रा। बेखौ जोङो बिएसइउनि तरफनिफ्राय खावलायहरनाय थाबाय आरो। मैया जोंनि बिटिसिनि जानाखि एसेम्बलि हाउसाव इउनिभार्सिटिनिफ्राय रेलि लानानै स्टुडेन्टफ्रा गाग्लोबफैनाय जानाखि जाथाय, भायलेन्स खालामनाय जाथाय, बेखौ जोङो बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियन बिएसइउनि तरफनिफ्राय निन्दा खालामो। आरो बे रेलिया जुदिअ मैया इउनिभार्सिटिनिफ्राय जादों, बेवहाय जों खबर लानानै मोनदों मेनलि बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव थानाय बाहाय इउनिदेबसु, ओमफ्राय बिथांमोननि लिडिंआवनो जादों बे मैयानि धरनाया। आरो बिथांमोना गुबुन गुबुन कलेजनिफ्रायबो बा खाथि खाला एरियानिफ्रायबो माखासे मानसिफोरखौ लेंहरदों। आरो बावहाय साफा सानै जायफोरानाखि इउपिपिएल पलिटिकेल पार्टिजों डाइरेक्ट इनभल्भ दं, बिथांमोनखौबो जों जरित जानाय फट' भिडिअ उइटनेस जोंनाव दंजोबो। दा मैया जानाखि घटना जानानै थांबाय, इउनिभार्सिटिनिफ्राय रेलि लानानै बिटिसिनि सेक्रेटारियेटनि मेइन गेट आरो बेनिफ्राय सेकेन्ड एसेम्बलिनि गेट, बेखौ सिफायनानै जमा जमि स्टुडेन्टफ्रा एसेम्बलि सिङाव हाबनानै बुफाय बुसि खालामनाय, जिनिसफोर नथि पत्रफोरखौ बोखार बुखि खालामनाय, बे पाब्लिक प्रपार्टि, गभर्नमेन्ट प्रपार्टिखौ डेमेज खालामनाय जानाखि घटना, बेयो जोबोद लाजिनांथाव दुखुनांथाव घटना। खारन बे बिटिसिखौ जों ओरैनो मोनाखै, गोबां गोबाव बोसोर आन्दालन खालामनायनि उनाव गोबां मानसिफोर शहिद जानाय नि उनावसो जोङो बे बिटिसिखौ 2003नि 10 फेब्रुवारियाव मोनदों। दा बियो जोंनि बड'लेण्ड हालामखौ, बिटिसि हालामखौ जोंनि राजनितिक, अर्थनैतिक, सामाजिक, सांस्कृतिक बा शिक्षा दीक्षा दिग गासिबो दिगखौ निर्नय खालामनाय, मोजां खालामनायनि जानाखि डिसिसन जोंनि बिटिसिखौ सालायनायनि बेवहायनो जायो। दा बेबायदि मोनसे गणतन्त्रनि पबित्र शहिदनि मार्टियार्सफोरनि बिन'मियाव सोरजिजानाय बे बिटिसिखौ दंस' खालामनायनि रावहाबो अधिकार गैया। आरो जायफोर स्टुडेन्टफ्रा बे घटनाखौ खालामदों, बिथांमोननि जानाखि कान्ड कारनामा, बियो निन्दा खालामजाथाव। बेखौ जोङो गोख्रोङै निन्दा खालामो। आरो बेसिकेलि बे घटनायाव आं दहाय होननाय बायदि इउनिभार्सिटि इउनिदेबसुनि माखासे दैदेनगिरिफोरा सेन्ट्रेल बा डिस्ट्रिक्ट पर्यायनि जानाखि परामर्शक, बेखौ लानानै बिथांमोना मावनाय, बेखौ जोंनाव रिपर्ट सफैदों। आरो
बेखौथ' देखा देखि बयबो नुखादों बाहाय एबसुनि फ्लेग लानानै धरना होनाय मानाय दा बेफोरबायदि खालामनो नाङामोन जों खावलायहरनो लुबैदों इउनिभार्सिटियाव जायफ्रा फरायगासिनो दङ दा MA बा कलेज लेभेलाव जायफ्रा दा डिग्रियाव फरायगासिनो दङ दा फरिखा सोलिगासिनो दङ इउनिभार्सिटियावनो जा बा बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि सिङाव एफिलिएटेड थानाय जानाखि कलेजफोर बेवहाय फरिखा सोलिगासिनो दा बिदि समाव फरायसाफोरखौ थुनज्लायनानै गणतान्त्रिक आन्दलन होनानै लांनानै भायलेन्स खालामनायनि जानाखि कान्ड बा घटना जाबाय मैया बे जोबोरैनो मुगैजाथाव स्टुडेन्टफोरखौ बाहायनानै जोंनि BTCनि जानाखि गणतान्त्रिक बेबस्थाखौ सालायनायनि जानाखि बेबस्था BTC एसेम्बलि आरो BTC सेक्रेटारियेट बे मोनसे डेम'क्रेसिनि गोथार अनुस्थानखौ गाख्लेबनाया बे मुगैजाथाव घटना आरो जायफ्रा बे घटनाखौ खालामदों बिथांमोनखौ जों खावलायनो लुबैदों बेबायदि सिन्थाधाराखौ आरो जाहाथे खालामा आरो भबिष्यतआव बेबायदि घटना खालामनायनिफ्राय जाहाथे जानगाराव थायो खारन समस्याया गैया नङा दङ STनि समस्या माबा समस्या होननानै बिथांमोना धरना होनानै जे बबेबा मोनसे अनुस्थान सरकारि अनुस्थानखौ गाग्लोबगोन बा सोरबा व्यक्तिखौ पलिटिकेलाइज कालार होनानै बदनाम खालामनानै BTC अफिसखौ गाख्रेबनो नाजागोन बे मालाबाबो गनायजाथाव नङा दा जोङो मोनसे खावलायहरनो लुबैदों जाय फरायसाफ्रा दाख्लै 27 तारिखआवबो फरिखा लिरनांगौमोन बिथांमोननि धरना होनायनि थाखायनो बिथांमोना लिरनो हायासै दा मैयाबो घटना जाबाय बायसान्स जुदि पुलिसा लाठि चार्ज खालामनायमोनबा गुलि गावनायमोनबा मा जागौमोन बहुत मानसिया बेंगुरा जागौमोन नङा होमबा दा प्रसासनखौ मोजाङै जुदि हमथायामोनबा प्रसासना जुदि लाठि चार्ज खालामोनबा बुला बुलि खालामोनबा बहुत मानसियाथ' बेंगुरा जागौमोन गुलि नांजागौमोन गुलिनि गावनाय अर्डार होयोबा दा बेफोरबायदि ओंखायनो जायफ्रा लिडिं लादों आन्दलन खालामनायनि बयहाबो अधिकार दं लिडिं लानानै गणतान्त्रिक देशआव बयहाबो माबा मोनसे समस्याखौ समाधान खालामनो दाबि खालामनो थाखाय आन्दलन खालामनायनि अधिकार दं गणतान्त्रिक भाबै खालाम बेवहाय रावहा बुंनांगौ गैया पारमिसन लानानै खिन्थु आन्दलन गणतान्त्रिक आन्दलननि उनाव नामावहाय जोंनि सहज सरल छात्र छात्रीफोर जायफ्रानाखि इउनिभार्सिटियाव MA फरायगासिनो दं कलेजाव डिग्री फरायगासिनो दं बिसोरखौ इमसनेलि एक्सप्लइट खालामनानै सेन्टिमेन्ट सोनानै जातिनि सेन्टिमेन्ट सोनानै गाज्रि खामानि मावनो जानाखि इनकारेज खालामनाय खामानि बेसो गनायजाथाव नङा आरो बेखौ लाइ होनो नाङा जोङो इउनिभार्सिटि अथ'रिटिखौबो खावलायहरदों बिथांमोना फरायसाफोरनि सायाव बयस हस्टेलानो जा गार्लस हस्टेलानो जा बा डिग्रियाव फरायनाय जानाखि फरायसा मास्टार डिग्री फरायनाय दं बा कलेज लेभेलनि प्रिन्सिपालफोर बिथांमोना जाहाथे एसे नोजोर होयो जिहेतु दा फरिखा सोलिगासिनो दङ फरिखा लिराबा मा जागोन बेक थागोन फेल जागोन भबिष्यतआ दंस' जागोन सानसे साननै इमसनेल माबानायनि थाखाय आरो जोङो साफ्रोमबो BTCनि गार्जेनफोरखौबो खावलायहरदों जाहाथे गाव गावनि गथ'फोरखौ एसे थाल लाहरो इउनिभार्सिटियाव फरायनाय कलेजाव फरायनाय गथ'फ्रा जाहाथे आन्दलननि नामाव आन्दलनाव ओंखारलांफानानै गाज्रि खामानियाव जरित जाहैया बेनि थाखाय जोङो BTCनि गासिबो गार्जेनफोरखौ गावबा गाव गथ' गथायफोरखौ एसे थाल लानो थाखाय खावलायहरदों आरो जोङो मैयानि घटनाखौ नुनानै जोबोद दुखु मोनदों दा जिखिनि घटना जानानै थांबाय निस्सय बाहाय आयेना प्रसासना गावसिनि जिखानि मावनांगौ खामानि बेखौ मावगोन जायफ्रा दसि बा कालप्रिट बे घटनाजों जरित थादों मेइन कालप्रिटफोर जायफ्रा लिडिं लानानै मैयानि बेबायदि गाज्रि घटनाखौ जाहोदों आन्दलननि नामावहाय बे जिनिसखौ प्रसासना मोजाङै इनकुवारि खालामगोन आरो दसिफोरखौ आयेनगत भाबै बेबस्था लागोन जों बेखौ आसा खालामदों आरो